हाय लोगोफोर नै दिनै जोंहा नारजि ओंख्रि संदों दा बेखौनो जानो रानहांगासिनो आरो नै नारजिया र'बा नारजि नारजिजों अमा एखेबारे बिराद क्लाबखाय जोंना नै नारजि ओंख्रियानो दोलो अमा बेदर बिराद जा गोथाव नारजिया नारजिजों अमा नै बापरे लोगोफोर जोंहा दिनै नारजिजों अमा जादों आरो जोसा ओंखाम नै जाग्रा मोनहा खुख्रेमगासिनो अखाबो हाबावदों मोनजालि गोथावना नारजिया